सासे आबादारिया बिलाथि बैग्रि गायनानै गोबां रां खामायनो हादों। बिथाङा 2 बिगानिबो बांसिन हायाव बिलाथि बैग्रि गायनानै फिथाइफोरखौ 1 केजिआव 60 राङै फाननानै गासै 1,20,000 रां खामायनो हादों। बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बुग्लामारी ग्रामदान गामिनि जाखांफुनाय लाइमोन आबादारि मनेस्वर खाख्लारि। बिथाङा गोनोखो आदबजों फालांगि बिथिङाव गुबुन गुबुन मैगं-थाइगंफोरनि आबाद मावनानै गोबां रां खामायनो हानायजों लोगोसे देग्लाय बोसोराव बिलाथि बैग्रिनि आबादखौ मावनानै गोबां रां खामायनो हादों। लोगोसे बिथाङा फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन हायाव बिलाथि बैग्रिनि आबादखौ मावबावनायनि थांखि दंबावो होननानैबो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि दिबाजराम गयारिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों फोरमायथिदों। खुलुमबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजों नायगिरि बिथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै आं दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बुग्लामारी ग्रामदानाव। बेवहाय सासे आबादारिया मोनसे जातनि जि बैग्रि बेखौ मावनानै बिथाङा गावखौनो सुंथानो हादों आरो दिनैनि समाव बिथाङा बे बैग्रि फिथाइफोरखौ फानगासिनो दङ। नैबे समाव आङो बे बिथां जे आबादारि बिथांनि मुंजों लोगोसे बिथांनि जि बैग्रिनिफ्राय बेसेबां मुलाम्फा जागोन आरो बिथाङा बे बैग्रिफोरखौ बहा फानबाय थानाय जादों बेखौ मिन्थिनानै आङो लानो नाजागोन। नैबे समाव आङो बिथांजों दान्दिसे सावरायनो नाजागोन। नोंथांनि आबुं मुङा? मनेस्वर खाख्लारि होननानै सिनायो आरो आंखौ। आंनि मुङा मनेस्वर खाख्लारि। नोंथांमोननि जि गामिनि मुं बेखौ फोरमायगोन नामा? इयो बुग्लामारी ग्रामदान सुपा। नोंथाङा बे बैग्रि आबादखौ माब्लानिफ्राय मावनो लाजेनामोन फोरमायगोन नामा? एक्सुवेलि इयो गोबाव जायाखै, एबार प्रथम। थांनाय 2021नि मार्चनि 15-16 इ टाइमाव गायनाय जादों आरो। नोंथाङा बे बैग्रि फुलिफोरखौ बहानिफ्राय लाबोनानै गायदोंमोन फोरमायगोन नामा? एक्सुवेलि इखौ अदालगुरि रौतानि गेरुवा होननाय मोनसे गामिनिफ्राय चन्दन दैमारि होननाय सार बिथाङा ड्रागन खेथि मावो, बिथांनिफ्राय लाबोनाय जादों। बे बैग्रिफोरखौ बा बे बैग्रिनि जादा मा फोरमायगोन नामा? जादा भारत मा होनो भारत सुन्दुरि होनना बुङो। इयो एसे खम दोङो, 20 दालसोल' दोङो। ओमफ्राय काश्मीरी रेड आपेल बेरि इबो 20-30 दालसो दोङो। बेनिफ्राय बल सुन्दुरि होननायानो हाइस्ट दोङो आरो। बल सुन्दुरिया 200 दालसो दोङो आरो। नोंथाङा बे बैग्रिखौ माब्ला गायनाय जादों? बेखौ 2021नि मार्च दाननि 15-16 थारिखआव गायनाय जादों आरो। गायनायनि बोसोरसे उनावनो बेखौ नोंथाङा? बोसोरसे माने जेनेबा बोसोरसेबो नाङाखै। आं दा नै रानिं एग्र' माहा सोलिबाय थादो। दा एग्र' मासावनो खाजाबाय थादो आरो फिथाइया। बेसेबांसो बिगा हायाव नोंथाङा बे बैग्रि आबादखौ मावनाय जादों? आङो इयाव गासै 2 बिगाल' दोङो। 2 बिगायाव 240 दाल सोनाय जादों आरो दंफांखौ। नोंथाङा बे बैग्रि आबादखौ हारसिं मावदों ना सोरबा नोंथांजों लोगोआव दं? हारसिं। गिबि गायजेननायाव बेसेबांसो खरसा जादोंमोन फोरमायगोन नामा? गायजेननाया गासै नेटिं खालामनायजों लाबजों टटेल 75 थांना दोङो आरो खरसाया। नोंथाङा जा बैग्रि फिथाइफोर बेखौ दा फानबाय दं नामा? इखौ दा फाननाया आङो मास मोनसे सोलिबाय। नै दा आरो फिथाइया आथा प्राय नांदो आरो आथाल'सो नांदो। पार किल' बेसेबांसो राङाव फानबाय थानाय जादों? एक्सुवेलि आङो जागायजेननिफ्राय कुइन्टेल 12,000निफ्राय फायनानै नै दा 6,000आव दोङो आरो कुइन्टेल। नोंथाङा बे बैग्रि फिथाइफोरखौ हारसिं फानहैयो ना सोरबाफोर लांफैयो नोंथांनिफ्राय? बेखौ न'निफ्रायनो लांफैनाय जायो। माने बेफारिफोरा न'निफ्रायनो लांफैयो। नोंथाङा बे बैग्रि आबादनिफ्राय बेसेबांसो रां मुलाम्फा जागोनखौ मिजिंथिदो? ओरैनो दा बेसेबां एक्सुवेलि लास्टाव लासै बेसेबां उथिगोन आं बेखौ मिजिं थियाखै, बा बेसेबां उथिगोन बेखौ आं अनुमान मोनथ'वाखै। दासिमाव लासै 1,20,000नि फाननाय जाबाय आरो। ओमफ्राय इयाव टटेल 18 कुइन्टेल 20-22 दिननि खानायजों 22 कुइन्टेलसो थांगोन आरो।
नोंथाङा बे बोग्रि आबादखौ मावनानै माबायदि नांगौ? एक्सुवेलि मोजां मोनदो आंथ' दा गायबावनोसो एसे इस्सा दोङो आरो दिनैनि समाव गोबां लाइमोनफोरानो मोनसे बेकारनि जेंनाजों मोगा मोगि जानांबाय थादो बै बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? एक्सुवेलि बेकार होननाय सोदोबखौ निजिखौ सानना लानाया एसे गोरोन्थि एक्सुवेलि सोरबाया एसे आयदा खायदा नाङाखैबा आयदा खायदा निजिनि माइन्डआव जुदि नाङाखैबा सोरबा रोंनाय मानसिनियाव बा सोरनिबा मावनायखौ नायनानै नायथिंगिनानैबाबो सोंनानै सोंलु सोंला खालामनानैब्लाबो निजिखौ आवगायलांनो हायो आरो खिन्थु बेकार होननाय सोदोबखौ साननो नाङा आं एक्सुवेलि जोंबोथ' दा निजा फैसादो मावाखै जों थांनाय 2021 नामा लकडाउना 2 बोसोर जाबायना बेयावथ' जोङो एक्सुवेलि गोबां थाखा जोंहा खहा जालांबाय नै थांनायावबो 1,06,000 खाथि जादों माबायाव राङालाव गायनानै ओमफ्राय इनि आगोलनियावबोथ' बहुत फैसा खाथि जादों जोङो जेराव 500-600 कुइन्टेल जों राङालाव माबा उत्पादन खालामदोंमोन 25 बिगा हा गायनानै दा थेवब्लाबो जों दा जेनथ'वाखै होननानै निजिखौ सानो आरो गोबां खहा जादोंबाबो जेनथ'वाखै होनना सानो आरो नोंथांनिफ्राय खायसे फालांगियारिफोरा बोग्रिखौ लांफैनो गोसो दंब्ला बायनानै लांफैनो हागोन नामा? हागोन रेटफोरा जुदि मिलायोब्ला बिजनेसमेनफोरा हागोन आरो लांफैनो। नोंथाङा कन्टेक्ट नाम्बारफोर बुंनानै होनो हागोन नामा? हायो 8011093053 नोंथांनिसिम साबायखर थाबाय। थारैनो दिनै जोङो बेवहाय फैनानै नुनो मोनदों जे बिथाङा बिगानै हायाव बोग्रि आबाद मावनानै गोबां रां खामायनो हागोनखौ फोरमायदों लोगोसे जोंबो नुनानै गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोनाबो जुदि गोसो दंब्ला मावनो हागोन आरो बिथांजों कन्टेक्ट लानानै जिखिनि फुलिफोर बेखौ लाबोनो हागोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।